खुलुमबाय आसाम आयेन आफादा 1937 मायथाइनि 7 एप्रिलाव जागायजेनदोंमोन। 90 बोसोर आसाम आयेन आफादनि बे गोलाव दावबायनायाव लोब्बा थानाय गासै मानगोनां सुबुंफोरखौ आं मान बावहरो। 1937 मायथाइनि 7 एप्रिलनिफ्राय सोलिबोनाय आयेन आफादा थांनाय 4 बोसोराव गोबां गोदानथि नुनो मोनदों। गोदानै लुजानाय आयेन आफाद न'मा, डिजिटेल बिजाब बाख्रि, आयेन आफादनि सावस्रि मिरु, सोद्रोमाफोरनि क्लाब, सोद्रोमाफोरनि थाखाय बेटारिजों सालायजानाय मटरनि राहा आरो खाखोर गैयै एबा पेपारलेस महरै सालायजानाय आयेन आफादनि हाबाफारिफोर। बेफोर गासैबो जाफुंसारनायनि गुदियावनो दङ थांनाय 4 बोसोराव बयनिबो जोबनो गैयै नाजानाय। आरोबाव थांनाय बोसोराव एक्सेस कन्ट्रल सिस्टेम बायदि मोनसे सुबिदाबो लाबोनो हानाय जादों। बुंनो थाङोब्ला आथिखालाव आसाम आयेन आफादाबो मुलुगनि जायखिजाया आयेन आफादजों समानै रुजुफानो हानाय जाबाय। आसाम आयेन आफादा आयेन मावफुंनाय आरो सुबुंखान्थियारि राहानि गेजेरजों रायजोनि खामानिफोरखौ मोजाङै सालायनायनि मोनसे बिजों। जों बयबो मिथिगौ दि भारत सरकार आयेन 1935 मायथाइनि गेजेरजों आसाम रायजोआ मोनसे गावारि खुंथाय गोहो मोननो हायो आरो बेनि उनावनो 1937 मायथाइनि 7 एप्रिलनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों आसाम आयेन आफादनि गिबि जथुमा जागायदोंमोन। आगुनिफ्रायनो जों गिबि जथुमानि जागायजेननाय सान थामहिनबा 7 एप्रिल खालारखौनो आसाम आयेन आफादनि गायसनथाय सान महरै फालिबोगासिनो दं। बे बोसोरावबो बिदिनो आसाम आयेन आफादनि गासै मावख'गिरि आरो मावफारिया लोगो नांनानै बे गायसनथाय सानखौ फालिनायनि थाखाय हाबाफारि लादों। आसाम आयेन आफादनि गायसनथाय सानाव आसाम आयेन आफादनि गासै मावख'गिरि आरो मावफारियाजों लोगोसे आसामनि गासै सुबुंफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों।